सला अस्थाद होननानै बुङोब्लानो जोंनि गोसोआव दानि जों गोजाम आथालनि गोसोआव मोनसे बाथ्रा जेब्लाबो सिखांफैयो, बेनो जादों जात्रा गाननि मोसानाय, मेथाइ खननाय, डायलग ओंखारनाय, बेफोर गासैबो गावनि मोनसे जुनिया केरेक्टार दं, आखुथाय दं। बे आखुथायखौ गुबुन माबानाय गान मास्टारनि माबायाव मोना जोङो। दाथ' नोंसोरबो नुबाय, बे आखुथायफोरखौ रैखा खालामनाया जोंनि खामानि। बे जोंनि बिराद गिदिर गोनां हारिमु। बेखौ जोङो फिथिखा हान्जानिफ्राय, क'क्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनिफ्राय जोङो हाजासे फकास खालामनो, गोदान जोलैनि गेजेराव लांनो जों नाजादों। आरो जोंनो सानै साथामसो रांखावरि गोनां सुबुङा मदद होदों, बिनि थाखाय जों बेखौ मावफुंनो हादों। जों मिजिंथियो फैगौ समफ्राव सला अस्थादनि बे मेथाइ खननाय, मोसानाय, फावथाय दिन्थिनाय, ओंखारनाय बे बाथ्राफोरखौ जोंनि गोदान जोलैफ्रा सोलोंनो नाजागोन। जों बेखौ फिथिखाया हान्जाया जेब्लाबो लुबैयो, जेब्लाबो खावलायो, फैथों, जोंजों दं, जों फोरोंगोन, जों नाजागोन। खारन जोंनि समाजाव जोंनि माखासे मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ एसे एराय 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 हारिमुनि बे जिथु मेजर साइड, गोनां बिथिं, बे बिथिंखौ जोङो एंगारलांनो नागिरगासिनो दङ। खेराइनि जिथु मोसानाय, बे मोसानाया लाइनाव फैबाय, बयबो सोलोंबाय। जों मिजिंथियो सला अस्थादनियाबो बा गुबुन गुबुन जात्रा गान, गोबां मास्टार दङ, गुनेस्वर गयारि, उपेन बसुमतारी, बिदिनो गोबां मास्टार दं। दहाय जोङो मथुराकान्त बसुमतारीखौ लाबोदों, दाखालिबो बिथांखौ जों लाबोदों। दा बिसोरनि जिथु फोरोंनाय, बे फोरोंनायफोरखौ जोंनि गोदान जोलैया सोलोंनांगौ आरो बिसोरखौ फोगोमनांगौ आरो फोजौनांगौ। थांनाय समाव प्रसेनजित ब्रह्म आरो नीलेश्वर। नीलेश्वर आरो बेनि उनाव थामथि दिनै अस्थादनि बेबायदि खालामबाय। फैबाय थानाय समाव बेबायदिनो माखासे जोंनो नाजानाय सुबुंफोरनिफ्राय बिदि बुरखांनो नाजानाया जों नाजाबाय थागोन, जों नाजागासिनो दङ, नाजाबोदोंबो। बे नाजानाय समाव जोंनो जुदि रांखान्थिनि मदद मोनोब्ला, रांखावरिनि मदद मोनोब्ला जोङो जावले जावले खुंबाय थानो थियारि। खारन बेवहाय जोंनि आफादाव साख्रिआवला माखासे दं, सानैसो फालांगिरि मावग्रा दं, बिजनेस मावग्रा। बिसोरहा बिराद गोसो दं, नाथाय साख्रिआवला जोंथ', आंथ' साख्रिआवलानिफ्राय रिटायार जाबाय। 2003निफ्राय जों मावबोगासिनो दं। दा बर'नि गेजेराव मोनसे फिथिखाया मेगाजिन, खन्थाइ मेगाजिन, बेयो 79 इसुस ओंखारबाय। बर'आव बेबायदि खन्थाइ मेगाजिन गैयानो, दाथ' मेगाजिनानो गैबावलाया। बे दुखुनि बाथ्रा आरो जों बेखौ रायलायला। जात्रा गान आरो बे हारिमु, जिथु जोंनि बे हारिमुखौ माने फोसावनो, फोगोमनो आरो फेहेरनो जों नाजानांगौ आरो गोदान जोलैनो जों हाजासे होलांनो नाजागोन। दासिम मा? बिराद बुरजा, बेखौ हानाय नङा। सला अस्थारनिया गासै 18था दं जों मोनदों। फार्स्टथारा जाबाय माबा फानजामुथि, बिनि उनाव आयनामुथि ओंखारबाय, सिलामुथि ओंखारबाय, मानेकस्रि ओंखारबाय, बेनिफ्राय आलायस्रि बे, बिनि उनाव हांमास्रि, हिनजावबो नाङा रायजोबो नाङा, बिदि गोबां दङ। बेखौ आं गोसोआव गैजोबला। दा बेफोर गासैबो गोनां। बियो one of the best drama बिनि। आलायस्रि फारला। आलायस्रिया खिन्थु साबसिनथारा थारंगुरिनि जैमुथि फारला। बियो गोबावसिन सोलिदों आरो साबसिन सोलिदों आरो बेखौ रायजोफ्रा अनसायदोंमोन गोदो। दा बे गोदो जिहेथु गोबां रंजानायनि खराग होदोंमोन आरो रायजो राजाफ्रा अनसायदोंमोन बे लांदां जात्रा गानखौ, आथिखालाव माबायदि अनसायनायखौ मोननो हादों? नोंथ' नुबाय, दिनैबो बयबोथ' मोजांखौनो मोनदों। मैया बे पाउदार फुनाखै, मैया मोखाङाव माने गेटाप गैया, जेबो गैया, बेखौबो 800 मानसिया नायदों मैया थालिमखौनो। That means होयोब्ला जोंनि रायजो राजाया अनसायगोन, जोंसो रोङाखै। नोंथांमोना सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मदद? जोंहा मोनसे माने दुखुनि बाथ्रा बा जोंहा मोनसे केरेक्टार दङ, जों जेनेरेलि लाया। हरोबा जों लागोन, जासियोबा जों लागोन, खिन्थु बिनानै थांनाय नङा जों। खारन जोङो जोंनि टारगेटआबो बे नंखायामोन, जोङो खन्थाइ फरायनाय थुनलाइयावसो बेस्थ'मोन। दा ओरैबायदि जाबाय। दा जासिनानै हरो जोङो। दा फैहांबाय जासिबायना मोनथामाथ' जासिनाय, बे जोंनि एक्सट्रा वार्कसो, आसल वार्क नङा आरो। ओंखायनो जों मिजिं थिदों फैगौ समाव जों मोनगोन मददखौ, सरखारनिबो मोनगोन, रांखावरि गोनां मानसिनिबो मोनगोन, रायजो राजानिबो मोनगोन, आइ आफानि मोनगोन, गोदान जोलैनि मदद मोनगोन होननानै आं सानो आरो। गुबुन गुबुन जायगाफ्राव नोंथांमोना दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों नामा बेफोरबायदि? जोंथ' थांनाय नङा दस्राव। बिसोरो जायफ्रा गान गादों, जेসকলে যাত্ৰা কৰিছে बिसोर गादों, बिसोर गावसोर थांनो हागोन, जों बादा होला। बेवहाय जों गैया नालाय रावबो, আমি ইয়াত কোনো নাই, কিন্তু এওঁলোকে যাব পাৰিব। কোনোবাই যদি মাতি লৈ যায় খৰচ চৰচ দি, এওঁলোক যাব, সেইটো थांगोन आरो बिसोरो गाहैनो दे। गोजोन्थों।